क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा सिंनि बल्लामगुरियाव गोदानै लुफुंनाय ITI एबा दारिमिन फोरोंग्रा फसंथानखौ दिनै हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होबाय। बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हादोरसानि ITI एबा दारिमिन फोरोंग्रा फसंथानखौ मुलुगनां थाखोसिम मिथिसार होनो जोंनि नाजानाया दिनैनिफ्राय जाफुंसारनायनि लामाखौ नुबाय होनना खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। राज्যৰ ITI সমূহৰ মানদণ্ডক বিশ্ব মানদণ্ডলৈ ৰূপান্তৰ কৰাৰ বাবে আমাৰ প্ৰচেষ্টা আজিৰ পৰা আমি এটা সফলতাৰ মুখ দেখিলোঁ। মই BTR কৰ্তৃপক্ষ, আমাৰ স্কিল ডেভেলপমেণ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আৰু আমাৰ ৰাজ্য চৰকাৰৰ বিভিন্ন বিভাগৰ বিষয়াসকল আৰু লাৰ্চন টাৰ্বুক মই তেওঁলোকৰ বদন্যতাৰ বাবে ধন্যবাদ।